बारदै सिख्ला हारिमु आफादनि खुंगा 23थि बोसोरसालियानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोननिसिम आंनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनैनि बे हारिमु बिलिफां आयदायाव बेवहाय गबसार गामिनि बा बाथाबारि गामिनि आइ आफा बिदा फंबाय आं गासैनिसिम गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ आं बे समाव नोंथांमोननो बावहरग्रोबाय। आंजों लोगोसे दिनैनि बे हारिमु बिलिफां आयदा रुंसारि थानेश्वरी बसुमतारी गोसोखांनाय बे हारिमु बिलिफां आयदा बेखेवनायाव आंजों लोगोसे फैफादों जोंनि गरेस्वर ब्लक बिटिएफनि मानगोनां आफादगिरि धनन्जय बसुमतारी बारग' टाउन कमिटि चेयारमेन। बे समाव आंजों लोगोसे फैफादों जोंनि गरेस्वर पाइनियर एकाडेमिनि प्रिन्सिपाल बिथां मनरन्जन, लोगोसे बिथाङा गरेस्वर गुदि बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि। बे समाव जोंजों नुजाथिदों जोंनि गबसार बिसिडिसिनि चेयारमेन लैथोमा फंबाय, बारग' चेयारमेन गौतम बर' आरो बिथां भुपेन बर' आरो जोंना बे ओनसोलनिनो सिनायजानाय बा बे गामिनि हारिमु बिलिफां आयदाखौ दैदेननाय बिथांमोन। दिनै नोंथांमोना आंखौ बेवहाय 23थि रंजालि बैसागो फोरबोआव हारिमु बिलिफां आयदा बेखेवनो सुजुग होनायनि थाखाय आङो फिन नोंथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। दिनै जों बयबो मिथिगौ जों बर' हारि हिसाबै जोङो जेनिबो खम नङा। जों बर' हारि हिसाबै गाव जोंहा थांना थानायनि थाखाय जेसेबां हारि हिसाबै थानांगौ जोंहा बेखिना दंखायो। जोंहा गाव राव दङ, हारिमु दङ, थुनलाइ दङ। जोङो बेखिनाखौ माबोरैहाय जोङो गोजौआव लांनांगोन बेनि सायाव जोङो नाजानांगोन। आरो आं सानो जोंनि बे बाथाबारि ओनसोला, बाथाबारि गामिया बेनि सायाव जेनिबो बिथिङाव खम नङा। बे गामिया आंनि बायदिब्ला मोनसे मडेल भिलेज आं बुंनो सानो। मानो होनोब्ला बे गामियाव जेनिबो खम नङा। ना फरायनायनि सायाव खम दङ, ना सोलोंथाइनि सायाव खम, ना कालचारनि सायाव खम दङ, ना ससियेल मिडिया बिथां बिभइस बिथांनि मुंखौबो लानांगोन। बे बाथाबारि गामिनिफ्राय थांनाय बिभइसआ गोबां मुं खामायदों। आं मिथिनायाव 2 मिलियन बिथांनि साबस्क्राइबार थांगासिनो दङ। आरो दुखुनांथाव खौरां, आं मैया हराव आं मबाइलाव नुदों बिथाङा सैमाजों एक्सिडेन्ट जादों दाखालि। जियानो जाया मानो बिथाङा जि जायगायाव ट्रिटमेन्ट लादों जाहाथे बिथाङा गोग्गो देहा लानानै थाबनो जोंनि गेजेराव आरो नुजाथि फैनो हायो, सोरगो थुलुंगा होयो। बिथां आनान गसाइनियाव आरज गाबो। दा जियानो जाया मानो जोङो हारिमुखौ बे रंजालि बैसागुखौ ओरैनो जों खुंबा जानाय नङा। बे खुंनायाव जोङो बिभिन्न सेक्टराव, बिभिन्न बिथिङाव जोङो लांफानांगोन। जेरैबायदि थुनलाइयारि बिथिङाव, जेरैबायदि गथ'फोरनि खुदियाफोरनि खारनाय बारनायनिफ्राय लानानै लिटारेरिनि खेथ्रआव बेफोर गासैखौबो जों लांफानांगोन। बेजों लोगोसे जों रंजानांगोन, नङा होनबा? दा मैयानिफ्राय जि रानिं प्रग्राम खालामबाय थादों, खुंदों, आं बिथां बानजाय आफादनि दैदेनगिरिफोरखौ आङो धन्यबाद होदों। मानो होनोब्ला मोनायाव जि मोनसे प्रग्राम जाबाय, आं मिथिनायाव बिथां बिनन्द सरगियारि सारा बेवहाय नुजाथिदों। जोंनि खुदियाफोरा माबायदि फरायनांगोन, खुदियाफोरखौ जोङो माबायदि मोजां मानसि बानायनांगोन, आङो फिन धन्यबाद होबावदों। आरो बेजों लोगोसे जोङो फरायनायजों लोगोसे जोङो हारिमुनि बिथिङावबो जों गथ' गथायफोरखौ लानांगोन। जेरैबायदि जोंनि बर'नि गेजेराव मोसानायनि खेथ्रआवबो गोबां चेलेन्ज थांबाय। जेरैबायदि प्रनिता सरगियारि, मासुम नार्जारि, नबजित बर', नङा होनबा? गोबां जोंनि बर'फोराबो, बर' फिसाफ्राबो दिनै डेटआव इन्डियान आइडल लासै थांनो सुजुग मोनबाय, हाबाय। जों बे गोग्गाथावना।
जोंनि ओनसोलनि नाम जोंनि बर'नि मोनसे गौरबनि बाथ्रा बियो। बेनिखायनो जोङो जोंनि हारिमुखौ जोङो लांनांगोन गोजौआव। आं बुंखाबाय जोंनि हारिमुवा जेरैबो खम नङा। जोंनि माने गाननाय जोमनायनि खेत्रआवनो जा, जोंनि जानाय लोंनायनि खेत्रआवनो जा, जोंनि बिभिन्न माने मोसानाय मुसुरनायनि खेत्रआवनो जा, जोंहा इसोरा हरनाय जोंहा दंखायो। दिनै गुबुन हारिफोरा मा खालामदों, गावसोरनि माने गोदानके मडिफाइ खालामनानै मा खालामदों बिथांमोना मोनसे मोसानायनि खेत्रआव कालसारखौ आगबारिनायनि खेत्रआव बिथांमोना सेस्था खालामबाय थादों। जों मेगनजों मेगन नुदों दिनैनि डेटआव सोर हारिया दिनै कालसारनि खेत्रआव बेसेबां सेस्था खालामदों। आं दिनै बे समाव आं बुंनो लुगैयाखै मा हारिनि बे बाथ्राखौ आं बुंनो लुगैयाखै। जियानो जाया मानो जोंहा दंखायो, गासैबो बिथिङाव जोंहा दंखायो। बेनिखायनो जोङो बेखौनो जोङो गोजौसिम लांनो थाखाय जों नाजानांगोन। आरो दिनै बे रंजालि बैसागोआ जेब्लासिम थांना थागोन, बे बैसागोआ जेब्लासिम थांना लागोन, जोंनि हारिमुआबो थांना थागोन, जोंनि राव थुनलाइयाबो थांना थागोन। दिनै बेनिखायनो असमनि CM बिथां हेमन्त बिश्व शर्माया थांनाय एप्रिल मासनि 14 तारिखै मा खालामदों, बिथाङा 11,000 बिहु मोसानाय मानसिखौ लानानै गुवाहाटीआव गिनिस बुक अफ रेकर्ड बानायदों बिथाङा। अब्ला जोंबो नाजानांगोन जोंनि बागुरुम्बाखौ जोङो मा लेभेलाव लासै लांनो हानांगोन। मोनसे समाव जोङो गिनिस बुक रेकर्डआव लाङोब्ला खमानो जोङो 20,000निफ्राय 50,000सिम जाहाथे जोङो जमा मोनसे दिनावनो जाहाथे लानानै गिनिस बुक अफ रेकर्ड खालामनो हायो, बेनि सायाव जों नाजानांगोन। आरो बेखौ जों खालामनो हायोबा बुहुम बिखायाव बर' माहारि हिसाबै जोंखौ बयबो सिनायगोन। बर'आबो मोनसे मोजां ट्रेडिसनेल मोजां मोनसे मोसानाय दङ, कालसार दङ। बेनि सायाव जोंहाबो मोनसे मुलुग बुहुम बिखायाव जोंबो मिथिजागोन। जियानो जाया मानो दिनै आं गोबां बाथ्रा बुंनो होनना सानाखै। बोथोरा गोबां गाज्रि। आं सानदोंमोन दिनै प्रग्रामा बाथाबारि जानाय नंलासो होनना सानदोंमोन आं। खिन्थु इसोरनि अननायाव नोंथांमोननि नाजानायाव बोथोराबो एसे मोजां जादों। थेवब्लाबो बोथोरखौ जोङो मोजां थाबाय थागोन बिदिखौ जोङो आसा खालामनो हाया। बेनिखायनो आं गोबां बाथ्रा बुंनांगोन होनना सानाखै। नोंथांमोना आंखौ खुजुहोदो, आं धन्यबाद होदो। आरो बिथां गोसोखां थानेश्वरी बसुमतारीनि जि गोसोखांनाय, बिथांनि जि जिउ जारिमिन, जों बर' हारिया मोनसे समाव जों हारि थामोन्थानि थाखाय नांनाय समाव बे गामियावनो बिथांनि फिसाया मोनसे माने खैसाराव माने बिथाङा जिउ गोमानांदोंमोन। बिथाङाबो माने गोबां दुखु खस्थ'जों सोलिनो गोनां जादोंमोन। जियानो जाया मानो बिथांनि आत्माया जाहाथे मोजां जायगायाव सार मोनो बेखिनिखौनो कामना खालामबाय। आरो गोबां बिबुंथि लाखिनांगौ होनना सानाखै। नोंथांमोना जुदि खुजुहोयोबा फैबाय थानाय समाव बे गामियाव फैगोन। आं बे गामिखौ बिराद गोबां मोजां मोनो। मानो होनोब्ला बे गामियाव जेरैबो खम नङा। आं बयबो बुंखाबाय बे गामियाव इडुकेसननि खेत्रआव खम नङा, अननायनायनि खेत्रआवबो खम। बे बाथाबारि गामिया जाहाथे मडेल भिलेज हिसाबै मोनसे समाव जानो हायो सोब बिथिङाव। आं बेखिनिखौ आफा आनान गसाइनियाव आरज गाबो। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे हारिमु बिलिफां आयदाखौ आं आनुষ্ঠাनिक भाबै बेखेवना होबाय। गोजोन्थों।